मोनसे खोन्था सियाला माने जेब्ला आंगुरखौ हाननानै जानो हाया बे आंगुरा गोखै होननानै बुंग्रा मोनसे माबा BPFआनो जा कंग्रेसआनो जा बिसोरो माफा माने असमिया नीला सियाल होननानै बुङो सियाल गोथाङा ओरैबायदि माने सियाल गोथाङा ओरैबायदि बेहा ना ग्रुप दङ ना कालचार दङ ना माबा कमिउनिटि दङ ना माबा ट्रेडिसन फल' खालामो बेफोरबायदि BPF आरो कंग्रेसनि केरेक्टारा गतिके बिसोरखौ जोङो माफा सियाल गोथांजों रुजुनो हायो जेरै हमनानै ला BPFनियावहाय दा सानजानिफ्राय मासे माने मा होनो हाथाय गैयै सैमा फाग्ला फैनानै दंफैयो हयथ' हमनो हादों नोंथांमोना बे हाथाय गैयै सैमा फाग्लाया जायखौनो बेखौनो अरनो थाखाय खां बुंलागासिनो दं मालाबा फेरेंगाखौ बुंगोन मालाबा जिरनखौ बुंगोन मालाबा प्रमदखौ बुंगोन बेफोरबायदि हाथाय गैयै सैमा फाग्लाखा आसिन कार्तिक मासाव फाग्ला जाब्रबनाय सैमाखौ जोंनि UPPL दोलोआ गिग्रा मानसि नङा आरो जोंनि रायजो राजाफ्रा बिसोरखौ लानानै मालाबाबो खर' साया जोङो सुबुं माहारिखौ फोजाखांनो सुबुं माहारिनि जौगाखां मावनो सुबुं माहारिनि इयुन जोलैखौ जोङो दैदेनलांनो थाखायसो दिनै जों UPPL दोलोनि जोंनि जोनोम दानिया बाथ्राया नायदो थांनाय 17 बोसोराव BPFआ जाबायदि थगायबाय ओरैबायदि थगायदों ख्रिस्टियानफोरनि फैनाय मुसलमानफोरनि फैनाय थाखाखौ BPFआ जाजोबखादों दुनियानि दुखियासिन होनोब्लाथ' ख्रिस्टियान समाज आरो मुसलमान समाजानो नंगौना नङा धोरोम बिथिङाव नायनो थाङोब्ला बिसोरनि थाखाखौ बिसोरो जादोंब्ला आरो बिसोरखौ माबोरै जोङो दिनै दुखिया मानसिनि खामानि मावग्रा होननानै बुंगोन आरो जाय बाथ्राखौ बुंदों होननानै आं खोनादों बेबायदि मानसिया मालाबा BPF मालाबा UPPL मालाबा कंग्रेस मालाबा BJP बेफोरबायदि थिरांथा गैयै बेफोरबायदि माने आथिं गैयै मानसिखौ जेरावनो मेरावनो थांनानै जायखौनो बेखौनो बुंलाबायबाथ' रायजो राजाफ्रा बेखौ गनायगोन बे नङाना सार जिहेतु जे बारग' एनडिएफबिफोरनि थालांनाय रिहेबिलिटेसन थालांनाय मुंफोर बिथांमोननि थाखाय माबा इनिसियेटिभ लादों नामा सार थालांनायनि बाथ्राथ' गैया जाय लिस्ट होदों बे लिस्टआ गासिनाव फैजोबगोन आरो सोरहाबा माबा मोनसे जाहोनाव मुङा थालांदोंबा बेनि थाखाय जोंनि गभर्नमेन्ट अफ BTRआनो स्ट्रेटेजि लाखादों थांना थानायनि राहा लामानि थाखाय खिन्थु जोंनि मानसिया धर्ज गैयैनि जाहोनाव दाखालिबो सानजाहा बायदिसिना बखिलाबायदों धर्ज नांगौथ' बिफांखौ गायनाय लोगो लोगोनो फिथाइ मोनजागोन बे नङाथ' बिफांखौ गायोब्ला बेयाव नोङो हासारबो होनांगोन दैबो होग्रोनांगोन आरो खामानिखौथ' स्ट्रेटेजिकेलि मावगासिनो दङ बहाय थालाङैनि बाथ्रा फैनो हाया गासिबो मोनजोबगोन आरो जायफ्रा लिस्टआव सोसन जामाराखै गुबुन ग्रुपनिया एस ग्रुपनियाथ' गासिबो थांजोबदों सोसन जायाखैब्ला बेनि थाखाय आंहा बुंनांगौ माबा गैया इयुनावहाय बिनि थाखाय गभर्नमेन्ट अफ BTRआ स्ट्रेटेजि लागोन